नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो दाउ दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथा गरमफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय थालायबाय स' दिनै माने दाहाल मुभिया ओरैबायदि मोजां जादों आरोना दाहाल मुभि ओरैबायदि मोजां जादों माने बिथिं आरो फारसेथिं जोङो थैसाम 2 बेबो ओरैबायदि मोजां जादों स' आं मैया ट्रेलारखौ नायनानै ओरैबायदि मोजां मोनदों आरोना माने इयाव दङ फाइटफोरा ओरैबायदि बलिउड मुभिनि बायदि ओरैबायदि मोजां जादों आरोना बर' फिल्मानो ओरैबायदि खाट्रा डेन्जारेस जाबाय स' ओरैबायदि साउथ इन्डियान फिल्म बायदि बहुत मोजां जादों मानो होनोब्ला साउथ इन्डियान फिल्मखौ नोंथांमोना नायनायखौ एसे बन्द' खालामसिगोन गोदै मोनदों आङो मानो होनबा जोंनि बर' फिल्मानो ओरैबायदि मोजां जाबोबाय थादों ओरैबायदि फाइटफोरा ओरैबायदि भिडिअफोराथ' केमेरा मोजां दामि लानाय जादों आरोना ओरैबायदि मोजां जादों स' मानो होनोब्ला जोंनि बर' फिल्माबो एसे आपडेट जाबोबाय थादों आरोना मोजां गोदो जेरैमोन ओरैबायदि नंला दा ओरैबायदि मोजां जाबोबाय थादों स' नोंथांमोना जुदि नुवाखैबा स' नुवाखैबाबो आं माने मोनसे क्लिप फिसा होनोसै आरो जाबाय आरोना मोनसे क्लिप होदो स' नायलां आंनि हौवा थैनाया दान मोनथाम जालांबाय बेखिनि समखौ आं बोरै बारहोदोंमोन नोंसोर आंखौ सोरबा खौरां लाहैदोंमोन बेफोरबायदि सिनाय मोनि मानसिजों दाथां आरो न'निफ्राय दाखारखुमाबो नङाबा बेनिख्रुइ बांसिन खैफोद जागोन बुजिदों गामियाव एसेबां गुरा नेमखान्थि थासान्दियावबो बे आदुआ सानैया हौवाजों हौवा गोसोनो लांखानाय गोखौ बबेनिफ्राय मोनखो आंनि आइ आफाया दाउमा दाउसाफोर बायदि गोथै बारियाव थैलांबाय इसोरा जाहाथे नों बायदि लोगो रावनोबो दाहरथोंसै मा बखिलाबाय थादोंमोन नोंथ' बेखौ नागिरनो आंखौ लानानै फैदोंमोन दालाय माथो जाखै रायजो राजाफोर आं सासे फोरोंगिरि आरो सासे फोरोंगिरिया मालाबाबो गुबुननि खहाखौ लुबैया जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था खलथा गरमफोर रेड खालामनो नामा बे मबाइला सोरनि स' भिडिअखौ नायनानै जोबोद मोजां नांबाय गोदै मोनदों आङो स' नोंथांमोना अननानै एसे लाइक होबानो जाबाय ओमफ्राय बे लाइकखौ थुना होबानो जाबाय स' आंनिया माने चेनेला 2K कमप्लिट जाबाय नोंथांमोननि अननायाव स' आसा खालामो आरो नोंथांमोना आंखौ जौगालांहोबाय थानो हागोन होननानै स' बेबायदिनो आंखौ सापर्ट होलांबाय थाबा आं माने भिडिअखौ बनायनो माने इन्ट्रेस्ट जायो आरोना स' मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय भिडिअआ माबायदि जादों फाइटफोराथ' बिराद मोजाङानो जादों एसे गाबनायबो दङ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय भिडिअआ बेखौनो होनसै